So hey guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि बे BX Bot YouTube चेनेलाव आंनि बे गोसो गोरबोनिफ्राय गासिखौबो बराव हरनाय जाबाय। So नोंथांमोना नैबे बुस्थुखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ बे मा बुस्थु जे शिव शम्पो भोलेनाथ। जेन'बा आङो दिनै मानो थाखाय इयाव फैदों होनोबा 26 निफ्रायथ' शिव जात्रि फुजा दङ नालाय गासिबोथ' मिथिखागौ। बिनि थाखायनो एसे खामानि मावनो फैदों आरो। अब्ला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो। मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। एबारना जोङो औवा दाननो होननानै फैदों आरोना। आङो देखायलांबाय थागोन लोगोफोर नोंसोरनो। एबारना इयो औवाखौ दाननानै ओमफ्राय जोङो ओजों लांना थांसिगोन आरोना। Ryan Little. एबार आङो मन्दिरखौ साफा खालामनो नायदों आरो बे हिस्रिदों। मानो होनोबा हुगालबासो साफा नुयो नालाय, साफा नुनो थाखायल' हुगालाखै आङो, माने कालारबो फोनगोन आरो बेयाव। दा लोगोफोर जोङो थांथ'नोसै न'आव। मानो होनोबा बहुद मेंबाय आरोना, खामानियाथ' आरो बहुद दंबावो। ओमफ्राय गाबोननो मावलायसिगोन आरो जोङो। होमबा लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै दे, बाय बाय।